खुलुमबाय दिनै 2 नभेम्बर 2023 बिस्तिबार फैदो खौरांफोरखौ बेखेवनोसै। बशिष्ठ पुलिसा मेघालया फारसे आयेननि बेरेखा मोसौ फालांगिरि खालामनो लांनाय सानै दायनिगिरिफोरजों लोगोसे माद' मोसौफोरखौ रैखा खालामफिननो हादों। हमजानाय मोसौ फालांगिरिफोरनि मुङा जाबाय सारिफुल इस्लाम 22 बोसोर बैसोनि आरो थाजाफुल इस्लाम 22 बोसोर बैसोनि। आसाम सोरखारनि एन्टि करप्शन बिफाना नलबारि जिल्लानि सिङाव थानाय मुकाल मुवा बेंखननि सासे लाट मण्डलखौ रां जाख्ल'नाय केसनि थाखाय एरेस्ट खालामदों। हमजानाय लाट मण्डलनि मुङा जाबाय नयन डेका। बिचार ओनसोलाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा आयेननि बेरेखा दंफां लायग्राफोरखौ सोरखौबा गुलि गावदों आरो गोख्रों नोजोर लाखिगासिनो दङ आरो सोरखौबा गावथारनायबो जादों। नाथाय बेनि गेजेरावनो मोनसे गोदान महरा सोराङाव फैदों। चिरां डिस्ट्रिक्टनि रुनिकाटा हाग्रा रेन्जनि सिङाव थानाय गोबोरखि हाग्रा फारसेनिफ्राय थांनाय हराव आयेननि बेरेखा गोबां बिबांनि दंफांफोरखौ ट्रेक्टरजों लाबोदोंमोन। रायजोनि अजद बायदिब्ला दंफां दाननायखौ NGOखौ होबथानो थाखाय दाना होनाय जादोंमोन। नाथाय बे NGOआनो दंफां दाननाय आरो फालांगिरि खालामनो मुखुब बेबायदि होननानै अजद दैखांदों। आं मिथिनाय बायदिब्ला बे दंफां सिखावफोरनि नङा, जे सान्तिपुर एलेका बा खुंग्रि एलेका बे साइडआव थानाय जे NGO ग्रुप, NGO ना मा होनो, फेरेंगा सरनि दोननाय बिथांमोना जाहैबाय बिदिनो सोरबा पाब्लिकखौ दंफां हाहैनाय मानाय बेफोरबायदि बुंनानैहाय बिसोरो हाग्रानिफ्राय बख'बाय थादों। खिन्थु बेखौ आं दहाय फुङाव खोनानाय लोगो लोगो आं माखासे हाइकामान्डनि मानसिफोरजों एसे खबर लालायनानैहाय आङो होसोलांनाय जादों। ओमफ्राय बेजों लोगोसे बिसिनाव आङो फोरमान प्रुफ बिदोंमोन, बिथांमोना होनो हायाखै। थारमाने आङो जे गोबोरखि बाजाराव थांदोंमोन, बे बाजाराव थांनाय लोगो लोगो आङो सासे मानसिखौ आं लोगो मोनहैदों। लोगो मोनहैनानै आं सोंदों, बिथांमोना जाहैबाय बेबायदिनो मा होनो हन्दा सोनानै लेबार बाहायनानै हाहोनानै ओमफ्राय सिखाव हानाय होननानैहाय बिसोरो हाग्रायाव दिखोनानै लानानै फैयो। बेबायदि आं अनेक बार NGOनि मानसिफ्रा बेबायदि दा खोनानाय बायदिब्ला बेबायदि माबा हाबाफारिया सानबेसेबो जाबाय थादोंमोन? आं खोनानायावथ' आङो ओरैनो खुन्थाम खुन्ब्रैखौ आं खोनाबाय थादोंमोन। खिन्थु आङो टाइमनि आंखालावहाय आं बे खामानिखौ आं मावनो हायाखै आरोखि। ओरैनोथ' जोङो माबा ससियेल वर्कार हिसाबै आंबो सासे दङ, जेनेबा काजलगाव साब डिभिसनाव, आरो आंनि गोजौआव दंबावो सारमोन, बिथांमोनाबो दा बाइट होगोन। सरकारा बिथांमोनखौहाय जिथुनाखि हाग्राखौहाय संरैखा खालामनो थाखायसो बिथांमोनखौ दानानै दोननाय जादोंमोन। खिन्थु बिथांमोनानो बेबायदि खामानि मावदों, बिनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? बेथ' बिराद दुखु गोनांथाव। जेन'बा हाग्राया जोंनि थाखाय नांगौ आरो गोबां जोङो हाग्राखौ प्रटेक्ट खालामनांगौ। नाथाय आंनि फारसेनिफ्राय आं सानो बेबायदिनो गासैबो जेनोखि दंफां मावग्राफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन, जाहाथे बिथांमोनाबो हाग्रा दाननाय एबा हादान एवनाय बेफोरखौ जाहाथे मावा। आं बेखौनो खावलायो आरोखि आंनि थुरुबनिफ्राय। नोंथांमोना जेरै दंफां जब्द खालामनो हादों, बेनि गेजेराव माबायदि मोनसे गारिनि जब्द खालामनो हाखो? ओरैनोथ' 8 खानमोन ट्रेक्टरा, खिन्थु माखासे मानसिफ्रा आं जब्द खालामनायाव आंजोंहाय माखासे गार्ड गैयि हिसाबै आं लाखिजोबनो हायाखै। खिन्थु माखासे मबाइलनि गेजेरजों जोङो भिडिअ खालामनानै लानाय दङ, नोंथांमोननो बेखौ होनाय जागोन। बिथांमोना गोबांथार बेबायदिनो जोंखौ दम होदों, बेबायदिनो गाज्रि भाषाबो बाहायदों आरो बिदिनो नाख्रां नासि बेफोरबायदि खालामदों। बेफोरखौ जोङो होनाय जागोन। बिथांमोनखौ सिनायो नामा? सिनायो, औ। बिथांमोना जाहैबाय दाउखि, दालां बोराय, आलु, दामफ्ला, निहिमिया बिथांमोननि नामा। NGO फरेस्टनि। बे दंफांजों लोगोसे ट्रेक्टरबो लाबोनायखौ जों नुनो मोन्दोंमोन, दा गैला ट्रेक्टरा। बिसोरो जोंखौ गिनानै आङो होसोबोदोंमोन, नाथाय बिथांमोना दुरुंखौ दानस'ला बिसोरो लगे लगे ट्रेक्टरखौ फाथायहरजोब्बाय गावबागाव न'आवहाय। दा बिथांमोननि सायाव नोंथांमोना मा राहा लानो सानो आरो सरकारखौबो मा राहा लानो थाखाय खावलायनो सानो बिथांमोनखौ? आङो बेखौनो खावलायनो सानो, जाहाथे जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सार बिथांनियाव आं खावलायो, जाहाथे बेफोरबायदि अयनाय खामानिखौ दा मावथों। जाहाथे सारा गावनि मानसिफोरखौ जेबा गावनि मावथि बिथांमोनखौहाय जाहाथे खावलायो, जाहाथे बेफोरबायदि अयनाय हाग्रा दाननानै बेफोरबायदि गाज्रि बेबायदि पाब्लिकनि सिङाव बेफोरबायदि मावनाया मोजां नङा। थारमाने आं बेखौ खावलायो आरोखि सरकारनिफ्राय। मा दंफां दं दिनै बेयावहाय? दंफांखौ आंबोथ' दंफां मावग्रा नङा हिसाबै आंबो बारा मिथिया। बिदिनो खोनानायाव बिदिनो लालि, सेरफां बायदि बायदि दंफांफोर दं होननानै आं मिथिनो मोननाय जादों। ओरैनोथ' गैयाब्लाबो थांगोन बियो मथा मथि 12 लाखसोनि थांगोन गासै। औ, जोङो बेवहाय माखासे दंफांफोरखौ नुनो मोन्दों, माबा हाब्रु फुनलाबायनाय। थारमाने सिखावखौ हमग्राया सिखावनिफ्राय एसे सालुसिन जानांगौ नालाय, बिनि थाखायनो बिथांमोना मा खालामो,
हाग्रायाव हाहोनानै हाब्रु फुननानै जाहाथे बेखौ फुराना माल होननानै लाबोनाय बेबायदि सिस्टेमै बिथांमोना लाबोदों। बिथांमोना गावसोरनो हायो ना सोरखौबा लेबार बिथांमोना लेबार सोयो। लेबारखौबो आं दहाय गोबोरखि बाजारावहाय लोगो मोननानै आं सावरायनाय जादों। लेबारफ्रा खोन्थाखादों। औ लेबारफ्रा खोन्थाखानायखा। आंनि मिथिनाय बायदिब्ला बिसोरो थारैनो माबायदि जायगानि जानो हागौ जेनेबा लकेलनि बिसोरो बायजोनि लकेलनिनो बिसोरो एनजिअफ्राथ' सान्तिपुर एलेखा कंग्रें एलेखा बेखिनिनिनो बेखिनि। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जै बर' हारिनि।